बैसोआव आंनिफ्राय लैसिन दै खोन्थाखायो रायजोखौ है आंनि उन्दैसिन रायो नायनायाव हायनाखौ नायदो नै हायनाखौ आं बहाय थालाङो एसे जौसिनबाय मानसियाबो लावसिनबाय खुलुमबाय रायजोफोर नैथि खेबनि थाखाय जोंहा मेहेर फंबायखौ लोगो मोनबावबाय नै दहम दाहाम हाखु दाखुसो मोखां दादा दिदा जालायनाय जादों आरो बाययावसो सिनायलायनाय जाबाय गैयामोन जों बेरायबाय थादों खनसे नायस्रांसै आरो गाबोन थाला नालाय गाबोनथ' अपेनिं नालाय अपेनिं सिगां आंनो अपेनिं खालामहरग्रोदों फैदों आरो पिकनिक स्पटखौ आंनो अपेनिं खालामहरसै गाबोनना गाबोननि जासिगोन माने मिथिहैथोंसै गाबोन फैथोंसै मानसिफ्रा बयबो बिदि आरो ओमफ्राय जोंहा मोजां मोनदों आं पिकनिक स्पटखौ दै बिराद मोजां मोनदों माने चिराङाव दा नाम्बार 1 जासिगोन बायदि मोनबाय आं औ मोजां मोनदों डिसिप्लिनखौ मेनटेन खालाम बयबो बे प्लास्टिक बथलफोरखौहाय गारनाङा आरो माबा डास्टबिनावहाय सोनानै दोनबानो जाबाय मानसिफ्रा ओरैनो जानानै गोदाव सोराव गालांलाबायो माने जमा जमा जुनानैहाय दाबसे जायगायाव जमा खालामनाय जाबाय आरो मालाय न'खरनि मानसिया गाव गावनो थिखोनानै साइड खालामगोन गारनो बायोबा सोनो बायोबा सावनानै गालांनांगौ माने प्लास्टिक लाबोखायो नालाय बयबो बेखौहाय खननानैहाय खाथुमनानैहाय दाबसेयाव ज' दोननांगौ जायो न'खरनि मानसिया मालाय आराम थिखोना लांगोन थेंकिउसै नोंथांनि ब्लगाव लानायनि थाखाय आंखौ गैखालाय बिथांनिखौ इदि नङालै इदि नङा सोरबा सोरबा नङा इदि नङा बयबो सिनायो इदि नङा खायफा सिनायो मा बांसिन सिनायखायो नालाय है नङालै सोरबा सोरबा सिनायो जायगा लायै जायगा सिनायो बेनो आरो नोंथांमोना बयबो आदा बेंगलायखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालाम कमेन्ट हो मोजां मोनदोंबा कमेन्ट हो गाज्रि मोनदोंबाबो कमेन्ट हो खिन्थु गाज्रि खालामनाङा कमेन्ट्सखौ बुजाय हर जायिखौ बुजाय हर नोंसिनि कमेन्टआसो जोंनि बोलो नालाय नोंसिनि मोजां कमेन्ट मोनोब्ला जों बिराद बोलो जायो माने बेबायदि आरो ओमफ्राय नै मेहेर फंबायखौबो थांनानै सापर्ट खालामहैदो जायफ्रा आंनि नायगिरि बिथांमोना बिथांनिखौ नुवाखै बिथाङा बिराद कमेडियान ब्लगार नोंथांमोना बिनि भिडिअखौ नायोब्ला बिराद जोंनिखौ नायनोसो बालायनांगौ ओमफ्राय बैसोआव आंनिफ्राय लैसिन दै खोन्थाखायो रायजोखौ है आंनि उन्दैसिन रायो नायनायाव हायनाखौ नायदो नै हायनाखौ आं बहाय थालाङो एसे जौसिनबाय मानसियाबो लावसिनबाय सिगां लोगो मोनला एसे गाहायमोन हायथा नुदोंमोन आं ओमफ्राय एबारहाय एसे लावसिनबायनो फिटनेसआव बोसोरसे बायदियानो जाबायना लोगो मोनलायैया बोसोरसे जासिगोनलै जासिगोन बिदि जाबाय बेनोसै रायजो राजा नोंथांमोन थेंक इउ बाय बाय लाभ इउ अल